Halo, खुलुमबाय जोङो सुपारमार्केटाव फैदों प्रिसिलाजों आंजों दिनै आङो बिसोरनो अनलाजों दाउजों संनानै जाहोनो नागिरदों बिसोरो संनो रोङा दिनै आङो संनानै जाहोगोन बेनि थाखाय जोङो सुपारमार्केटाव फैनानै दाउ बायनो फैदों दाउखौ नै बेबायदि मोनो बाहाय मासेयैनो मोनो बेनिफ्राय गोदाखानायबो मोनो नै आरो गांखं गोजाबो मोनो मोजां ओमफ्राय नै खिथु बेनिफ्राय नै बिखा आथिं गोजा गासिबो मोनजोबो मैगंफ्राबो नै गासिबो सुपारमार्केटावसो फानजोबो बिसोर खारदैथ' जाया आरो खारदैबो मोना खारदैया मा जिनिस मिथियाना बेनि थाखायनो नै सदा पाउडार नागिरफैबाय जोङो नै दाउआ मानै नुबायना गिदिर गिदिरथार हांनोसै अराव एसे सावस्रोमसै बिसोरो माने सावनानै जाया बेखौ सावस्रोमा ओरैनो माने खोमोनफ्रा माबाफ्रा मा होनो गांफ्रा माने थालालाजोबो बिसोर मोजां रोखोमैनो बानायनो रोङा बिसोर जास्ट मा होननांगौ जानो रोङा संनानै दा बिनि थाखायनो आं बिसोरनो माने संनानै देखायनो नागिरदों मारैबायदि सङोबा गोथाव जायो माबायदि जायोबा माने साबसिन जानो हायो गोथावसिन जानो हायो Finish! Wow, so heavy. I think around 4 kg of meat. Garlic. Then ginger.
become like a milk now. Pouring the grinded rice milk. We are going to eat together tonight. So many people already. Full house. House full. Yes, house full. Oh, welcome to the house. Yes, wow, more and more people. Hello. Grand party. Welcome to the house, bro. Yeah, okay. Today we are going to rock. Salam lagi, saya sudah salam. It is already cooked. We need to add little soda powder since we don't get the organic soda liquid. We have to use this powder. Bukan bubur di Prepare for you this one special. lah, kasih tahu deh nih apa pucuk ubi sama ayam Kasawali. Wow, busy eating now everybody. Busy. Kari dia sedap. Spicy, salty. Ya. Yes, I cook this. Okay. You eat and tell me Okay, how is the boleh. taste. Look nice, delicious. It's hot. Lugus time, lugus. bukan main koyak Are macam kanat. yang takut nampak Bud, apa yang ada ya? Wow. oh iya Kanan na pa daw turus yung dia. That's so much. Full. Cannot get up.